जोङो बाथौ बिबुंसार जानानै बे समावहाय गुवाहाटि मेट्र' सिटिनि बे गरसुक आहमगावआव दंफैयो आरो बे आहमगावनि मोनसे गोजोनथाव रादाब जों बाथौ बिबुंसार जानानै फोसावनो सानदों। आरो बे फोसावनायखौ जोंनि केमेरा पार्सन दिनेश बसुमतारिया फोसावबाय थादों। आरो बे बेलायावहाय जोङो दुलाराय बाथौ महासभानि दैदेननायावहाय जा मोनसे दिनैनि गेजेरावहाय जोबोद बरायजाथाव आरो गनायजाथाव बाख्नायजाथाव जों रादाब मोननो हादों। आरो बे रादाबखौनो जोङो दिनै बे बाथौ धोरोमनि गेजेरजों सिबिनो थादों। आरो बे बाथौ धोरोमनि गेजेरजों दिनै सासे बाप्टिस्टनि धोरोमारिया बाथौ धोरोमाव फैदों। आरो बिथांखौ जोङो दुलाराय बाथौ महासभानि गाहाय नेहाथारि मानगोनां गणेश दैमारि सार बिथाङा बरायबाय। आरो बिथांनो गांसे बाथौ थान्दै लेखाबो बरायनाय होनाय जादों। आरो बिथां न'खरखौ दुलाराय बाथौ महासभानि जानानै जोंनि बाथौ धोरोमारि हिसाबै बरायनाय जाबाय। आरो बे बरायनाय हाबाफारियाव जोंनि गोबां गुवाहाटि जिल्लानि आफादगिरि, गुवाहाटि जिल्लानि दैदेनगिरि आरो गोबां माने जोंनि आर'ज हान्जा बिथांमोन, रिंगु दान्सा बिथांमोन आरो गुवाहाटि बे जिल्लानि गोबां आलासि बिथांमोना सफैनो हादों। आरो बिथांमोनानो दिनैनि बे मिसनारि धोरोमाव जाय बिथांमोना गोबां बोसोर गुबुन धोरोम लानानै दङमोन, आबुं गुबुन धोरोम लानानै जिहेतुके बिथांमोना गुबुन धोरोमखौ आजावदोंमोन, गावनि राव हारि धोरोम थासेयावबो दिनै बिथांमोना मोनथि मोनै गुबुन मोनसे बर्तमान সময়ত আপুনি যিহেতুকে আগত অন্য এটা ধৰ্মৰ ধৰ্মান্তৰ আছিলে, শুভৰ লক্ষণ এতিয়া আপুনি গম পাইছে যে বড়োৰ প্ৰকৃত চিনাকি আৰু বড়োৰ প্ৰকৃত সংস্কৃতি জাতি ইয়াৰ মূল পৰিচয় হ'ল বাথৌ ধৰ্ম। গতিকে এতিয়া আপুনি বাথৌ ধৰ্মৰ ধৰ্মাৱলম্বী হ'বলৈ আহি আছে, আপোনাৰ অনুভৱটো কেনেকুৱা? মোৰ ভাল লাগিছে। বাথৌ ধৰ্মই ল'ম বুলি মই এনেও বহুদিনৰ পৰা ভাবিয়ে আছিলোঁ, কিন্তু কোনো কোৱা মানুহ নাছিল না সেইখিনি সময়ত, নাজানাতে ভুল হ'ল যে খ্ৰীষ্টান ধৰ্ম ল'ব গ'লোঁ। আৰু আপুনি যিহেতুকে বাথৌ ধৰ্মাৱলম্বী হ'বলৈ আগবাঢ়িছে, আপোনাক এই ক্ষেত্ৰত কোনোবাই তেনেকুৱা ধৰক কৈছে নেকি যে আপুনি বাথৌ ধৰ্ম হওক বা আপুনি বাথৌ ধৰ্ম হ'লেহে বড়ো প্ৰত্যেক স্বীকৃতি পাব, সেই হিচাপে আপোনাক কোনোবাই প্ৰেছাৰ দিছে নেকি? নাই, কোৱা নাই, মোৰ নিজৰ মন খুচি মতে মই হেৰি কৰিছোঁ। ঠিক আছে, আপোনাৰ স্বেচ্ছাভাৱে এই বাথৌ ধৰ্মাৱলম্বী হ'বলৈ আপুনি আগবাঢ়িছে, তাৰ বাবে আপোনাক যথেষ্ট ধন্যবাদ দিছোঁ। আৰু আপোনাৰ ঘৰৰ চিনাকি সম্পৰ্কে দুই এষাৰ ক'ব নেকি? চিনাকি সম্পৰ্ক আৰু আছে দেচোন বাৰু, এতিয়া মই কাক ক'ম? মোৰ নামটো ৰেণুকা বড়ো। আপোনাৰ পৰিয়ালৰ কথা কওক। আৰু ৰুবুল বড়ো, বুবুল বড়ো, অৰূপ বড়ো আৰু বাপেকটোতো নায়েই দেচোন। আপোনাৰ তিনিটা সন্তান আৰু আপুনি পৰিয়াল সুখী পৰিয়াল হয়। যি নহওক আপুনি আজিৰ পৰা যিহেতুকে বাথৌ ধৰ্মাৱলম্বীৰ কাৰণে আপুনি প্ৰতিজ্ঞাবদ্ধ আৰু আপুনি আমাৰ বড়ো ভাষাত চমাইখেৰা বুলি কোৱা যায়, আপুনি চমাইখেৰা লিখিছে, গতিকে আপোনাক এই বাথৌ ধৰ্মাৱলম্বী হোৱাৰ বাবে আমি যথেষ্ট বাথৌ বিমোচন হৈ আপোনাক স্বাগতম জনাইছোঁ আৰু আদৰিছোঁ, যাতে ভৱিষ্যতে আপোনাৰ এই পৰিয়ালখন শুভ লক্ষণ শুভ মুহূৰ্তত আগবাঢ়ক আৰু জাতিৰ সংস্কৃতি ভাষা কলা কৃষ্টি যাতে আপোনাৰ যোগেদি এখোজ আগবাঢ়ি যাব পাৰে, তাৰ বাবে আপোনাক আমি যথেষ্ট ধন্যবাদ জনাইছোঁ। बाथौफुरि आहमगांनि रेणुका बर'नि बे बाथौ गायसननाय हाबाफारियाव जों दंफैयो। आरो जोंजों दुलाराय बाथौ महासभानि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङाबो जोंजों दंफैयो। आरो जों गिबि गिबियावनो दिनैनि बे रेणुका बर'नि न'खराव जाहेथुके बर'नि आंगो धोरोम बाथौ धोरोमखौ बिथांमोना समायखा लानायनि गेजेरजों दिनैनिफ्राय बाथौ धोरोमारि जानो फैदों। आरो बे फैनायनि हाबाफारियावनो जोंहा दुलाराय बाथौ महासभानि मानगोनां गाहाय नेहाथारिया दंफायो। जों बिथांनिफ्राय बे न'खरनि जानानै आरो दोरोङारि खान्थिनि जानानै जों फंनैसो रादाब लांनो नागिरदों। आरो बे रादाबखौ दैथायनो थाखाय जोंनि केमेरा पर्सन दिनेश बसुमतारिया जोंखौ हेफाजाब खालामगासिनो दङ। गिबियावनो जोङो दुलाराय बाथौ महासभानि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथांखौ जों बाथौ बिमुसान जानानै बरायनो सानबाय। खुलुमबाय। बे समावहाय जोङो मानगोनां गाहाय नेहाथारि बिथांखौ जोङो मोननैसो रादाब माने मोननो लुबैदों। आरो जिहेथुके दिनै रेणुका बर'आ जोंनि बाथौ धोरोमारि खान्थिजों फैनानै बिथाङा आवगायबोदों। आरो बे बेलायावहाय जोंनि दुलाराय बाथौ महासभानि गाहाय नेहाथारि मानगोनां बिथाङा दंफैयो। आरो बिथाङा इसिबां दुलाराय बाथौ महासभानि गिलिर बिबान थासेयावबो, इसिबां खामानि थासेयावबो, इसिबां बेस्थ'तानि गेजेरावबो, गोबां दोरोङारि आफादनि मेल थासेयावबो दिनै बिथाङा जोंनि बे गेजेरावहाय सफैनो हादों। आरो बे रेणुका बर'नि जा धोरोम दोरोङारि गायसननाय हाबाफारिनि जा माने हाबाफारि, बे हाबाफारि बिथाङा फैनानै जिहेथुके जोबोद मोनसे गोजां परिबेस लाबोदों। ओंखायनो बिथाङा बे न'खरनिसिम बा दोरोङारि खान्थिनि सायाव बिथाङा मा बुंनो नागिरदों बिथांखौ लुबैबाय। खुलुमबाय। गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै बाथौ बिखुंसारनिसिम दा दिनै गुवाहाटी आहमगाव बाथौबुरि बे हालामनि रेनुका बर'नि न'खराव जा बिथांमोना दिनै 10 बोसोर आगोलाव खृष्ट धोरोम आजावदोंमोन। बे आजावनानै दिनै बर'नि गुदि धोरोम बे बाथौ धोरोमखौ आजावनानै लाफिनदों। आरो बेवहाय जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोंनि गेजेराव गोथार थान्दै हानजा फोसावदिं हानजानि लिंथुमगिरि बखिस्थ बसुमतारी दङ। आरो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायावनो दिनै बिथांमोननि न'खरखौ जोङो जोंनि बर'नि गुदि धोरोम बे बाथौ धोरोमाव जोङो बिथांमोनखौ आरो बिथांमोननि न'खरा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमजों जोगाजोग खालामनानै आंबो जोंनि बर'नि गुदि धोरोमाव आरो बाथौ धोरोमाव जों आजावफिननो नागिरदों। बेवहाय बोरै जागोन माबायदि हाबनांगोन बेफोरखौ सावरायदोंमोन गुवाहाटी जोंनि मिरु थानसालियाव। आरो बिथांखौ दिनै जोंनि फोसावदिं हानजानि लोगो फोसावगिरि बखिस्थ बसुमतारीया बिथांनि सोमोन्दै बुजायनानै होदोंमोन जे नोरै नोरै खालामब्ला नोरैबायदि जोङो खालामनो हागोन। आरो बेवहायनो दिनैनि सानखौ जों थिग खालामनानै जोङो बिथांमोनखौ जोंनि गौथुमनि नेमखान्थि बायदियै संबिजित बायदियै गोसो खुसियै जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जोङो दिनै बरायनानै लादों जों बाथौआरि बाथौसा हिसाबै। आरो बिथांखौ जों दुलाराय बाथौ गौथुमनि संबिजित बायदियै जोङो आजावनानै लादों। बे समावहाय रेनुका बर'आ जिहेतुके दिनैनिफ्राय बाथौ दोरोङारि खान्थिजों फैनो नागिरदों, दा बिथाङा जिहेतुके फैदों बेवहाय सिगाङाव नोंथांमोना बुंदों जे मिसनारि धोरोमाव दङमोन सिगाङाव, नाथाय दा बाथौआरि धोरोम फैदों। दा बे बेलायाव नोंथांमोननिफ्राय माबाफोर नारसिननाय दंमोन नामा? बेवहायथ' जोङो बिथांमोननि न'खरखौ जों जेबो नारसिनाखै। बिथांमोना जिसु खृष्ट जिथु धोरोम आजावबाय बिथांमोनाव जिथु सिस्टेम दंमोन बर'नि जेबो हारिमु आसार खान्थि थांनानै थानाय नङा। आरो जों बर'नि गुदि धोरोम होनना बुङोब्ला जोङो बाथौ धोरोम, आरो बे बाथौ धोरोमजोंसो जोंनि हारिमु जोंनि धोरोम आसार खान्थि गासैबो थांना थागोन। आरो जों बर' हिसाबै थांना थानोब्ला जोङो दुलाराय बाथौ गौथुम आरो बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो जोङो बर'खौ जोङो फोथांनानै लाखिनो हागोन। आरो बेखौ बुजिनानैनो बिथांमोना गावनि गोसो खुसियै दिनै गुदि धोरोम बे बाथौ धोरोमखौ आजावनानै लानाय जादों। आरो जिहेतुके रेनुका बर'आ दिनैनिफ्राय बाथौ धोरोमारि खान्थिजों फैबाय, आरो बिथां न'खरखौ नोंथाङा माबायदि सामलायनो सानदों? बे जोङो बे सैथो जोङो जेरैबायदि जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि संबिजित बायदियै जाबायदि जोङो साखोन सिखोन आरो फोसाबनाय खान्थिजों जेरैबायदि सोलिबोदों बेबायदि सोलिनो थाखाय बिथांमोननि न'खरखौबो जोङो खावलायदों। आरो बिथांमोना दिनै जोंजों सावरायनायाव बे बाथ्राखौनो बुंदों जे जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जाबायदि जोङो बाथौ धोरोमखौ दिनै आजावनानै लाबाय बेबायदि बि नेम खान्थिखौ जोङो आखरे आखरे मानिलांगोन होननानै बिथांमोना बुंदों। आरो जोङो इयुनावबो जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि संबिजित बायदियै जों आजावनानै लागोन।